Halo lover, खुलुमबाय गय भिडिअ खालामदों आङो आंनि डली ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आरोना लोगोफोर नै दिनै आं माने दुगैखांनानै मानानै ओमफ्राय एसे थांगोन थाङा जादों आरोना थांनोबो हागौ थाङाबो जानो हागौ लोगोफोर एसे मोनसे खामानि दं आरोना बाहेरायाव ओमफ्राय थांना थाङा बिदि जादों आं बाजारसिम आरोना र' दा जुदि थाङोबा देखायगोन आरोना आङो ओमफ्राय थाङाबाथ' थाङासै आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ बयखौबो आंजों लोगोसे लाफानानै थांसैलाय आङो लोगोफोर फैदो दिनैनि आंनि ब्लगाव लोगोफोर नै सेन्जु खालामनानै होफैद' रोङाखिसै जोङो हाबानि मोननाया दासिमबो बाहायजायाखै अभेनबो ओमफ्राय नैबेयो प्रेस्टिजनि ओंखाम संग्रायाबो बाहायजायाखै दाबो जोंना हाबानि गिफ्टआ दिनैसो नायबाय जि गोबावनि उनाव खालामला खुलिथारला केक बानायनो सानदोंमोन आं नै लोगोफोर वाइट कालार लायबावसो बे खुलि केक बख'थारदो हानदो आयौ आयौ देनैबो दोन गिलिर नामा गिलिर गिग्रेबगोनदां ए वाइट कालार लायबाव जा किउटखा किउटथार जाय होदोंमोन बिथांमोननिसिम थेंक इउ नोंगुमैनि लोगोफोर होदोंमोन बेखौहाय जा किउट मोनबाय आङो जि फसायबाय आङो बेजों ओमफ्राय नैबे मोननै प्रेस्टिजनिमोन कारेन्टआव संग्रा ओमफ्राय नैखौ मावबाव इउज खालामोथाय मिन्थिबावला जोंहा नै आं केक बानायनो सानदोंमोन आरोना लोगोफोर दिनैहाय ओमफ्राय एसे मोजाङै मिन्थिनो हायासै जि मोजां बुस्थुखौनो होफैदों लोगोफोरा दामि आरोना बुस्थुआ एसे जि मोजां नायदों स' लोगोफोर दखानाव बाजाराव थांनो होननायाथ' आंहा जायासै नालाय खिन्थु जि गोबाव गसाइगाव थांनानै टिउसनानो बन्द' जानानै दङमोन ना क्रिसआ ना 3 days जाबायना सेटारडे सानडेथ' लाखाया ओमफ्राय मैया मानडेआवबो बन्द' जादोंना जोंना टिउसना औ ओंखायनो दा माने दिनै थांनो जास्लाबासै आरोना लोगोफोर माने टिउसन टाइमा ग्रोब जानानै होबाय नालाय ओमफ्राय टिउसन फैनानै होबाय ओंखायनो आं दा थाङासै आरोना नायनोसै र' दायो दा टिउसन गनानै आङो हास्लाबा दसे टिउसन लागोनसै आं लोगोफोर गोबाव जाबायमोन ना लायैया साननैयाथ' गैखायामोन जेनेबा सेटारडे सानडे खिन्थु मानडेआवबो मैया लानो हास्लाबाखैमोन आरोना आङो ओमफ्राय ओंखायनो नै दिनै माने एसे थाबसिनबो लानाय जाबाय आरोना लोगोफोर र' बिदिब्ला आङो टिउसनखौ एसे लाग्रोनानै फोजोबग्रोनानै लानि दे लोगोफोर र' बेखौबो हाबानि लागायदों आरोना बिनिबो घरिनि बेट्रि लायनांगौ दङ आंहा ओमफ्राय दाथ' टिउसना गलांबाय ओमफ्राय नै बांद्रायबो मोनायाखै आरोना आङो दसे थांनानै फैब्रबनोसै नामाथाय सानबाय आङो हारसिङैबाबो थांनांसिगोन थांथ'नोसै आं हारसिङैबाबो लोगोफोर हारसिं थांनांला आरोना आङो दा लोगो मोनबाय माने बोरायखौनो लेंबाय आङो ना बोरायजों थांसै आरोना जोङो दा सानैजों लोगोफोर ओंखारखांबाय आं नोंना बोरायजों थांनो मोनसिगोन आरो बोरायजों थांनानै फैनोसै आं बुस्थुफोरबो नांगौबानो दहाय फुंनिफ्रायनो थाङा फुंद्रायनिफ्रायबो नङा आरो गेजेर ससेनिफ्राय टिउसनखौबो लायबाय जोंना सिजौआनो आंहाबो गलांबाय हाय होनदाबा हाय र' दे थाब फैगोन दसे थांना फैनोसै आरोना लोगोफोर थांनो थाङा लाइराव खालामो जाबाय थागोन थांथारनोसै बोरायखौनो लेंथाबबाय आङो ओंखारबाय लोगोफोर थांनानै फैनोसै फैदो दिनै फैसैयानो बाय बाय सिजौ ओंखारबाय लोगोफोर बाय आबा बिथाङा घरिखौबो आंखौसो लाबोनो थोनलायबावो आरोना
मोनालायबाय गारि गाखोगोन नै गाखोबाय थांग्रोनोसै र' थ' घरिया ना मा बायाबा अके अके लाबोगोन हाबा मेथाइ नांगौनो बाय बाय बुंदो बाय मेथाइ नांगौनो सिजौनो थांगोनसै लोगोफोर बिदिबा जोंना मेइन ओंखारग्रा लामाया माबा दाउखौनो सावला बेवहाय गोदो जि गोथाव दाउ सावोमोन बर्थमान जोंनि साइडआव बिराद ट्राफिक लामाफ्रानो फ्लाइअभार आरि बानायनाय कनस्ट्राक्सन सोलिजोबनाय नालाय माथो खालामनो लासैखा नै बेंटल गेटनियाव डाइरेक्ट हाबफैबाय आरोना लोगोफोर नांगौखौ थाब थाब लागासिनो दङ संग्राया बे नालाय लाबाय बेखौहाय ओमफ्रायो मा नांबावगौमोन मा लाबोनो भेसलिन दंखायो फेसवास दाख्लैसो लांदोंलै दंखायो दंखाजोबो आंनो मा नांगौमोनलाय र' नायग्रोनि आं लोगोफोर दे ग्रिन एप्पल लानो नागिरदों लोगोफोर लानोसै आं आयु बासिगोन र' नै बद लागां थोरफै आइ कारेन्टआ बै बानलु गोसाखौबो लानोमोनलै मोनसे लानोथो काजलगावआवबो मोनखायो मोननायालाय आयौ गायजाबाय हा 2x ना मा दंमोन ना नर्मेलखौ लाया गोसाखौसो लागोन ए ओइ लायखौ लानोसै बुलडकखौ बुलडक औ बै रेडआनो बैयो बैयो नङा बैखौ ला गेजेरनिखौ औ मोनसे लादो मोननै आयु जाबायलै बारा उदैया अ एयारबार नांगौ बावथारदोंसो आङो मासथिलाय नै बेखौ मोनसे लानोसै नै बेखौनो दहाय बेसरा केक बानायनो जि लेंहरबायदों आङो बे दलि जानो हाग्रा नैबे मोनसे इयारबार आं नोंखौ केक बानायनो लेंदोंथ' थांगोन थाङा नों जोंनाव केक बानायनो गोदानसो ओमफ्राय बाहायनोनो रोङाखै इउज खालामनोनो दासो सिखारनानै फैदों मोखां देखायजाया थो जाबाय केक बानायनो लेंहरनाय बिथाङा नैबेनो आरोना नागिरबावदो दे मा नांबावगौमोन गोसोखांदो फैबाथाय बावोसो न'आवबाल' नांगौ मोनो फुगारग्राखौबो हौवायासो गोसोखांनानै होलायबावो जि मोजां रिमुभारखौ नेल रिमुभार हौवाय दोनोमोन जाखो सिजौआ मेथाइ बिहरदोंमोन बिदियासो दङ बै कटनासो मोजांमोन जाग्राया माखौ ए र' दा माखौ लानो बबेबा बायदिखौ जाया बियो हा औ मेथाइ लांसै दायो बिदिखौ लाला पेकेटखौ लाला फैदो जाबाय
सोर जागोन जायो बेखौलाय नाथुरनि चिप्स ना मा बियो चिप्स ना नाथुरनि चिप्स जाबाय लास्ट बेनो आया मालायनियावसो होनसै नैबेसिना जोंना दे जिरायदो थांनायनिखौ बिदि जायो चकलेट्स दे खेबसे लोंनाय नायलाय चकलेट्स केक यहाँ केक जाबाय होनगासिनो आरो थिखांगासिनो नै आहाबो मोनसे केक मोनबावबाय दे होदो बिल जाबाय होनो आरो थिखाङो फैफाखानायावनो लुथिखानांगौ एसे 1694 बिल अनलाइन ना अनलाइन होनोसै दा अनलाइन होदो ओंखारनोसै लोगोफोर लाखांबाय धालिगाव ना चालौ धालिगाव बिसोर थांबाय दा खेंनो हालाय लायि जानायसै बेलाय मोजांथ' जानो थांसै बारावहाय लोगोफोर मायाव गुसुसो मा नागिरखो गुसुथार जानो बार दंथारो खायौ फिं जाफैजोब्बाय केकखौ नों फोरोङाबा सोर फोरोंहैबावनांगौ दे ओमफ्राय माने एफा फिं जाखो जेनेबा आं बाबायसो फैसा होआबा फोरोङो एफा गोरान मोनदों ओइ जि किउट खादे ओमफ्राय व्हाइट कालारनि लायबावसो दा नों खेबसे बानायग्रोदो ओमफ्राय आंनो हैफिनदो मा जाखो बे औवाया फिं फिं औ जों बाव जिरायो आरोना जों जिरायग्रायावनो जिरायबावगोनसो नामा बोराय बुरै ब्लगार सासेबाव बयबो आंनि लोगो ब्लग बानायगासिनो दं ब्लगारजों ब्लगार बेबो मिनि ब्लगार बियो औ हायो जाग्राफ्रा जि गोबावनि उनावसो ज' लोगो मोनखादों नै लोगोफोर चिकेन टुप्पा ना टुक्का होनो बेखौ जानोसै आरो ना मम'आ मोनफैथ'वाखै दाबो बेयो मोनफैग्रोबाय नालाय बेखौ जाग्रोनानै लानोसै सफैबाय टुप्पा चिकेननि होनजोबथारनांगौ मानोथो होदों होनाबालाय बेबि कर्न होबा हामगौमोन जागोनानै लानो आं लोगोफोर मम'आबो इला सफैखाबाय मम'आबो र' देखायनो आं मम'खौबो नोंथांमोननो साइड खालाम नै सफैजोब्बाय लोगोफोर एबारावहाय गोथावनो लुगैदोंबा कमेन्ट खालामहर लोगोफोर नै जि गोथावनो जानोसै र' जाग्रोनानै जानोसै
गोसा ओमफ्राय गोथावथार नानिया जि गोथाव लागानोसै दे लोगोफोर बिदिबाथ' जानानै लागानोसै एसे जाखांबाय लोगोफोर ओंखारनोसै दायो बिल होग्राफ्रा होबाय थासिगोन बे जाग्राल' आंहा खारखानोसै आं हले बिदियाव गैया दै आंहा खारबाय फैदो होनानै पिं जाफिनलायबाय नै स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेवहायनो दोनथ'नोसै आरोना आरो मा देखायबावनो न'आवसो थांखासिगोन नालाय जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोफोर आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै खोनांदो लोगोफोर बाय बाय गुड नाइट लाभ इउ अल